बे हाबाफारिया जोबोद बयजोंबो बरायथावना जादों। मानोना रुंसारि रामेश्वर बसुमतारिया सासे समाज सिबियारि मानसिमोन। बियो गावनि हारिजों लोगोसे दुलाराय मानसि हारिनि मोजांनि थाखाय मोजां सानग्रा मोजां मावग्रा सासे सुबुंमोन। आरो मानसि हारिया बोरै दावगालांनांगौ सोलोंथाइखौ लानानै गावनि मावनाय दांनायजों आरो गावनि जिउखौ बोरैहाय गेजेर लानानै मानसि हारिनि गेजेराव हाबा मावनो हायो बेखौ अरायबो बयखौबो बोसोन होयोमोन। आरो बिनि थाखायनो दिनैनि बिथांनि बे सुंद' जिउ खौरां बिसम्बि दिहुननाया जोबोद बाख्नायथाव जादों। आं ओंखायनो बयखौबो बिनि थाखाय साबायखर होयो। आरो रुंसारि रामेश्वर बसुमतारिनि माव हाबाफारिया अरायबो बे बिजाबजों जारिमिनारि आरो गोसों जानानै अरायबो सुबुंनि गेजेराव थांनानै थागोन बेखौनो आं आसा फारिदों। बिथाङा थांनानै थानाय समाव बे नावकाटा गामिया बोसोरे दैबानाजों दुखु मोनोमोन। बे समावबो गामिनि रायजो राजाखौ लानानै जेराव थायोब्ला एसे साननैसो जिरायनानै थानो हायो बहायबो बिथाङा मोजां दैदेन होयोमोन। आरो आं बे समाव दानि जे सतीश बसुमतारी जे हायार सेकेन्डारि फरायसालि बे समाव जोङो गुदि गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि महरै लुनानै दोनदोंमोन। बहायनो बिथाङा गामिनि मानसिफोरखौ बयखौबो रुजु रुमाय लांनानै बहाय सानथाम सानब्रैसो दैबाना रानसान्दि बहाय दोनहैयोमोन। आरो बिथाङा दुखुनि समावबो सुखुनि समावबो हारिखौ अरायबो मोजां लामाजों आगान सुरनो थाखाय बिथाङा बोसोन होयोमोन आरो मावोमोन। आरो सोलोंथाइ आबाद आरो जोंनि समाजनि बायदि जेंना आरो थुनलाइ आफाद आरो जोंनि हारिनि माहारिनि गिदिर गिदिर जि मोनसे हाबाफारिबो दं बेफोर हाबाफारियाव बिथाङा अरायबो गावखौ लोब्बा लाखियोमोन। आरो अरायबो बिथाङा जेखि जुथुमनाय दोङा बहाय नुजाथिनो हाग्रा सासे सुबुंमोन। जोबोद गोसो गोरा आरो हारि अनसुला आरो मानब समाजखौ अनसुला सासे सुबुंमोन बिथाङा 1 मार्च 1937 मायथाइयाव नगाव कलियाबराव जोनोम जादोंमोन। आरो दाख्लि नैबे 2023 मायथाइनि 30 एप्रिल बे एप्रिल दानाव बिथाङा नैबे 3 नं नावकाटायावनो रुंसारि जालांदोंमोन।